मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनि थाखाय आरज बिनानै होदों JPYFआ अमृतपुर चेनाइ चार्चआव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय अमृतपुर चेनाइ चार्चआव ओनसोलनि फरायसाफोरखौ लानानै थुलुंगाखांनाय होनायजों लोगोसे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासैबो फरायसा फरायसुलि बिजाथिफोरखौ बरायदों JPYFआ। नंगौ, थारैनो मोनसे बाखनायथाव हाबाफारि खुंफुंदों जइन्ट पास्टरेट युथ फेल'शिपआ अमृतपुर चेनाइ चार्चनि लांगोनायाव। मख'जाथावदि 2025 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासैबो बिजाथिफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि खुंफुंदों JPYFआ। बे हाबाफारियाव गासै फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय पास्टर बंकिम बसुमतारिया हाबाफारियाव नुजाथिनानै जिउआव सासे गुनगोनां आरो राफोद सुबुं सम्पद दानो हानायनि थाखाय आरज गाबनायजों लोगोसेयै गोबां फरायनाय लिरनाय, समाज सिबिनाय, आखल आखु दानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव माबोरै राफोद जानो नांगौ बेफोरनि बागै फरायसाफोरखौ थुलुंगा होनायबो जायो। दानिया फैदो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों सासे गोग्गो सुबुं सम्पद दानो थाखाय लाइमोनफोरा आथिखालाव बेसे सांग्रां जानांगौ बेनि बागै मिथिनानै लानि। जोङो दिनै जोंनि अमृतपुर पास्टरेट कमिटिनि सिङाव थानाय गोदानै दाफुंजानाय जे जइन्ट पास्टरेट युथ फेल'शिप, बे फेल'शिपआ एबा बे कमिटिया जोंनि बे जइन्ट पास्टरेट कमिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि लाइमोनफोर देग्लायहाय SSLC आनजादखौहाय होदोंमोन, दा जायफ्रानाखि बे SSLC आनजादखौहाय उथ्रिसार जानो हादों, जोङो बिथांमोनखौहाय जोङो मान बावनायनि मोनसे हाबाफारिखौ लादों। गासै 47 स्टुडेन्टसफ्रा पास आउट जानो हादों। दिनैनि बे खौरांजों आं बेखौहायनो जोंनि देरबोबाय थानाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो मेसेज होनो सानोदि जायफ्रा जेखि जायगायाव थानानै जे फरायनायफोरखौ लाहैगोन बिथांमोनखौ आं खावलायो, बिथांमोना अरायसम गावखौहाय थि दोननानै गाव जे लामाजों हान्थिनांगौ बेखौहाय गावनो साननानै जेन' थार लामाखौहाय सायख'नानै लायो आरो गासैबो गाज्रि लामा आरो गासैबो गाज्रि लोगोफोरखौहाय बिथांमोना एरखेनानै जेन' गावखौनो थार लामाजों अरायसम आवगायलांनानै गावनि जे सिमां बेखौहाय जाफुंसारहोनो थाखाय आङो खावलायो। बेयावहाय जोंनि गासै 6टा पास्टरेटनिफ्राय बाहागो लाफैनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गेस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।